लाइभ फैदों लाइभ नायनो बुंसे लाइभ फैनांगोन नों फैना फैयाखै मानसिफोर बैखौ होलायाव बै मा रायलायगोनथाय नुबाय आयौ माला माला 12था बारबावबायसो रावबो गैया नै सासेबो गैया बै जिर' सिखारनायनियाव ना नायनोसै दसे मोनजोब्बाय ओंखाम संसै मोसाबाथाय जाम्बा नुबायसै बुरलाबोथार साफाय बिराद लोंला बिराद साफा थायो नोङो हा बिराद साफा थायो होनदां जायगाखै माबायदि थिखोना दोनहैदों बे बिना मोनसेया माबा जाबायना दोननांगौ जाबायना माबानानै खिथौ दंजोबो माखासे दारा दुरिया फैयो हादों जेबो नङा जेराव मानसि फैबा हायाव गलाबायदों दाख्लैबो मा होनो हारखेना बेखौ गद्रेज सायाव फोथोंनानै दोननायनि गाखोनानै माबानाय जादोंमोन आरो आं बिदि दोननो बाहायनो होननानै दाना बाहाय ज्राव जानला मोनलासो बे क्लारा सिम्पोलथार फोरखौबो सिफायबाय बे निजोम फिसाजोजों नानिजों बै गद्रेजनिया खेन्था मोनसे दंबावो बेयावहायबो सिफायबाय बिसोरो सिम्पोल नुदों माबा दंफांनि बायदि आरोना टिसु कालार बायदि गोदो हाबायाव माबाबा माबालाबाय डिजाइना मोजां बै लेपफोरखौनो भिडिअ'आव सिरि सिरि खालामनानै दोनो बेहायथ' गैखाया थोआ दख'ना दख'नि माबा जिजों बिदिहाय दोनो दाम होबासो बिदि सिरा सिरा थायो सोरबा जानो सोर फैखोथाय रायलायो नामा आयु आंहा दाखोन दादेरलायनाय गैया थांफिनबाय अखा हाखाबायहाय जि अखा हाखाबाय बिराद मोजां हाखाबाय थानोलाय बिराद मोजां मोनोना शर्मिला गुड इभिनिं आबन औ गुड इभिनिं मा खबर आगै शर्मिला लाइभ फैलायबाय नै लाइक दान आब' थेंक इउ स' माच आगै बिराद अखा हादों ओंखायनो दसे टाइम मोननायखाय फैबाय आरोना आङो लाइभआवहाय दसे रायज्लायनो होननानै आं मोजां आगै मोजां गेजेरावनो दं शर्मिल औ मोजां राजू कैसे हो जी मैं ठीक हूँ जी आप कहाँ से हो हमारे इधर ना बारिश हो रही है देखो पूरा बारिश अब 6 बाजियाव लाइभ चालु आंनि अके दे जागोन दे 6आव ना जागोन दे आगैया बबेनि शर्मिला आगै राजू हम कक्राझार अच्छा अभी कक्राझार में है मैं भी है अभी तो बारिश हो रही है लगातार बारिश कल से आज तक अखा हादों नामा बिराद अखा हादों नायनो नोंसोर र' आं खिन्थानो दे नै बिराद अखा हागासिनो ओमफ्राय गार्डेनखौसो
खोन्थाबाय आरोना नै मिनि गार्डेन दङ जोंहा मिनि गार्डेन बिराद मोजां एकदम क्लिन काट नै जोंना साफानो दै नांथों होननानै आं तामुलपुरनि आब' होनदों तामुलपुर मा गामि आगै हाँ कल से बारिश बहुत हो रही है हाँ देखो अभी भी है बारिश शर्मिला बारिश है तो अच्छा है ना दी हाँ राजू जी कोकराझार कहाँ है कहाँ पर रहता है जोबोद मोजां आब' औ नायदो नै ओमफ्राय आङो उनावसो खिन्थासिगोन दे बेनि काहानिखौ आं फुरा नोंथांमोननो खिन्थानो दे जि मोजांखा जोंना ना खोन्थानो आङो इधर रास्ता बंद है र' नाय दे कलबारि आच्छा नै अखा हागासिनो जों थगायाखैथ' नै दैया आजावगासिनो एकदम नै अखा हागासिनो ओमफ्राय नायदो नै जोंना मिनि गार्डेन जोबोद मोजांखा नायदो नै मोजां नंगौना नङा खिन्थाहरलाय बिराद मोजां मोजां जानानै दं आरोना नै जोंना नै दैया ओरै गयो आरोना ओरै गोजौजों थांनानै बहुत मजा आ रहा है ठंडी ठंडी हाँ मौसम बहुत अच्छा है देखा मेरा मिनी गार्डन यस यस मोजां ना आगै शर्मिला बिराद मोजां मोनदां आरो गोजौआव दंबावो आरोना गोजौनिखौ उनाव खिन्थासिगोन आङो बिराद मोजां थाजा थाजा अखा मोननानै बिराद मोजां जाबावदों बिराद मोजां जायोलै अखाजों दैया नै ओरैबो गयो आरोना ओरैबो गयो नै बिबार लाबा आरोबाव साबसिन नुगोन औ माने नै बेफोरो सिनारि फुल आरो गासिबो बिबार होआ नै बियो ओमफ्राय बिबार होग्राबो दङ बिबार होग्राया नैबेखौ मा होनो खोन्थाहरलाय आगै नैबेखौहाय बिनि नामखौ मा होनो खिन्थाहरलाय आगै नों सिनायोब्ला आरोना नै आरो सिनायोबा खिन्थाहरलाय नामखौ माने बिबाराबो दङ आरोना बिबार बारग्राबो दङ बै साइडजोंसो नैबेयाव गैया बेयाव मोननैसोल' दङ आरोना पार्मानेन्ट फुल आरोना बेयो मोजां आब' बिबार लायोब्ला आरोबाव औ ओमफ्राय नैबेखौ खिन्थाहरलाय आगै नों बेखौ सिनायो नामा मा नाम होनो बेखौ मोजांथार ए मा नाम होनो आन्दाजाव जोंहा बिनानावा फुल गायग्रा नामखौ जुदि मिथियोब्ला आरोना जाय फुल गायो बेफोरसो नामखौ मिथियो नालाय बिराद अखा हागासिनो देलाय खोन्थाहरलाय मा बुङो हेल' बहा थांखो आगै शर्मिला कलबारि तामुलपुर कलबारि हेल' आगै बहा थांखो एकदम गिसि जाजोब्बाय नै जोंना जायगाया अखा हाबाथाय गिसि जाजोबखायो माने बेवहाय लांदांसो नालाय
S3 थाबाय था S3 थाबाय था होनदा ओमफ्राय बेखौ मानो बेयाव दोनदों ना अखायाव औ अखा ए बैयाव नाय बेखौ थुखैदों जों अखायाव मादार थावजेन ए थावजेन आतसा नै बिनि नामा मादार थावजेन नो लोगोफोर मादार थावजेन बिराद साइज नुखायोलै बोरैबा दालाय दासा आराम कमेन्ट नुजायाखै नामा आब' ओहो फैयाखैमोन नै माने नैबे औसिमल' नुजादों आरोना आगै नै दा फैदों आरोना मानो बिदि जादोंबा नैबेनि नामखौसो मा होनो होननानै सोंहरदोंमोन आरोना आगै नैबे प्लाननिखौहाय नेट प्रब्लेम जानो हागौ अखा हानायखाय औ संखांबाय नामा आगै नोंस्रा देलायना आंनियाव थांलाय आब' माबायदि नुयो आंनियाव थांलाय होनदां माबायदि नुयो र' नुदों दासो संगासिनो आं आब' औ दे दासो संनायनि टाइमखाबो नालाय संखांबाय आरोना माबा गिलु खोमा माबा मा होनो बे अखानि थाखाय बोरैबा नुदों खोमा कमेन्ट हरदो लिरना हरलाय लिरनानै न'आव लिरदो मारै लिरगोन आं जेनेबा गार्देनखौ लिर मोजां नुदों माने आंजों सासे आब' दङ आरोना अखानि थाखायनो नेट प्रब्लेम आदसा जोंहा आगैया बुंदों मा ओंख्रै संखो आब'नो आंना दालि ओमफ्राय जोगोनार भाजा निरामिस आरोना दिनै WAX मोजां नुदोंनो अके थेंक इउ स' माच बिराद मोजांखा गार्डेना जोंना WAX आगै बबेनि जाखो खोन्थाहरदो बिब'नो सासे थैदों बाय आब' होनबायना दे नोंहा खामानिबो सोलिगासिनो दङ ना दे जागोन दे आं
आंनाव नोंखौ मिथिया नामा फैगोनलै आगैखौ मिनिनानै सेसा जेरै सेसखा 6 बाजियाव दसे फै आब' लाइभआव जागोन दे आगै माने बिराद मिनिबाय आरोना जोङो सासे आब'जों आंजोंहाय मिनिथाव जादों जागोन दे औ जायफोर रायलायनो गोसो रायलायनो हागोन जा आगै सोरमिलायाबो थांबाय नामा रावबो रायलायहराहाय माला माला 12था बारलायबाय टाइमा अन दं आब' ने दे मावबाय था दे रावबो कमेन्ट खालामाबा सिरि मोनो आरोना अन दं आब' ने दे मावबाय था दे रावबो कमेन्ट खालामाबा सिरि मोनो आरोना एसे बिदियाव फैफिनदों ब्लाड नुदों अखानि थाखायनो आरो फुंनि लामाखौ मोजां गनायजों गारि लागासिनो आदसा कमेन्ट थाङाखै आब' होनदों आरो नेटवर्क प्रब्लेम जागोन जानोबो हागौ हानाय औ तामुलपुर खलबारि थांफेराखै दे आगै नोंसिनिथिंजाय
माथोआ नांथाजोबदों होनदों औ थाबथा थुबथा जादोंना माथोआ नांथाजोबदों होनदों औ थाबथा थुबथा जादोंना अखाबिखानिफ्राय माबागासिनो वाटसापआव बोरैबाथाय माबानि थाखायनो गाव थाब थाब जानो बै बिफांफोरखौनो मोजां नुला ओरैनोसो गाव जि सुन्दर नुदों सहैनांगौ जाथारमोन माबा जागासिनो बिफां नामखौ खिन्थाहराखैना खिन्थानो रोंखायालै माने आं रायज्लायनायखौनो खोनाहैखायाखै रायज्लायनायखौनो खोनाहैयाखै बियो अखा बिदि हाथारबाय एसे नागारलायदो साहा फुदुंनानै फुदुंबावासै रोंला माखौ नागिरामोनलाय जोंना मा सिखारामोनलाय WX मा होनोमोनलाय औ WX WAX कुइसन नंगौदां मा होननाय जायो बेबा आं जेबो बुजियासै बिनि थागोन फुल नेम थागोन गोदान फैबाय नालाय WX एबा अयथासार मिनिनो ओंखारखादों माबा हामबायनो सोरनि गावनिबा आंनिबा सोरनिबा दा मानसिनि नामखौ होबानो जायो मा गाबज्रियो गोदान फैबाय नालाय WAX ओमफ्राय 7 सेभेनसो आंलाय कुइसन मार्कसो सानबावदों र' नायनो आं नैबाव आं लिरनायाबा जादों मोजां औ सेभेन जादों थाहरनाय जाबाय
तामुलपुरखौहा गैया बिसानो औ मानसिया उनाव दोननानैनो गैया खामानि होदों नैबे राजुनियाबो राजुआ क'क्राझारनि बारा मोजां मोना नै मालाय आब'आ आंनि लाइफखौ नायगासिनो दं आरोना नै खामानिखौ फोरोंनांगौ ओमफ्राय नोङो नैबाव लाइफ हरनोबा नैबाव फन बै माबा थांबाय नै सोनाय होबाय बाहाय थुबानो ओमफ्राय नैबाव लाइक दा बिदि लिरना हरदो आरो मारै लाइक दा dan LIK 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 dan DONE DO रि जायो dan बुजिखायो हरदो हरदो होनबानो थांबाय आरो जोंहा WX by like dan thank you so much आब'सो कमेन्ट हरनो फोरोंदों आरोना आङो आब'खौ जि आन्दायखादों मोजां खोनायाना ने थाबथायो आं दोनबाय दिनै राव